खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेसनेल बरना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आसामनि लेबर कार्डखौ माबोरै अनलाइन खालामनांगौ आं बेनि बागै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर जुदि लेबर कार्डखौ बानायनो सानदोंबा बे भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोना डिटेल्सै खोन्थाहरगोन मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ आरो माबोरै एप्लाइ खालामनांगौ स्टेप बाय स्टेप नोंथांमोना बे मबाइलजोंनो आं खोन्थाहरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबादिनो आपडेट मोननो थाखाय बयबो बड' जब नेसनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दा बेनिफ्राय फैदो जोंहा फार्स्ट मेन खोथायानो जाहैबाय बे लेबर कार्डखौ बानायनो थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया मा जानांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो जायफोर नोंथांमोना 18 बोसोर जानाय 18 बोसोर जानायनिफ्राय 60 बोसोरनि सिंनि गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बे बुंखादों नोंथांमोना नायबानो जाबाय 18 बोसोरनिफ्रायनो हौवा हिन्जावनि खोथा गैया बेहाय गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोर जाथारनाय जानांगोन दा बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि दे एप्लाइ खालामनायनि सिगांनो गिबियावनोथ' नैबे बुंदों नेसनेलिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना एनआरसिबो होनो हागोन एनआरसि गैयाबाबो जेबो नङा भटार लिस्टबो होजागोन भटार लिस्ट गैयाबाबो नोंथांमोना पासपर्ट भेलिड पासपर्ट होबाबो जागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गावबुरानि सार्टिफिकेट होबाबो जागोन होननानै बेहाय बुंदों नङाबा नोंथांमोनाव बे लेन्ड रेभिनिउ सार्टिफिकेट दङबाबो नोंथांमोना होनो हागोन जेनेबा खाजोना रसिद दंबाबो नोंथांमोना होनो हागोन बे अपसनेल आरो बबे मोनसेखौ होयो नोंथांमोना दा बेनिफ्राय दङ आरोबाव मोनसेबाव पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल प्रुफ हिसाबै नोंथांमोना पिआरसि होनो हागोन नोंथांमोना पिआरसि गैयाबा गावबुरानि सार्टिफिकेट होबाबो जागोन नङाबा नोंथांमोना प्रेसिडेन्ट नङाबा सेक्रेटारिनि भिलेज पन्चायतनि सेक्रेटारि नङाबा प्रेसिडेन्टनि सार्टिफिकेट मोनसे होबाबो जागोन होननानै बे बुंदों पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल प्रुफ हिसाबै बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया नोंथांमोना मोनसे होनांगोन आरो बिनि खोथाया दा बेनिफ्राय फैदों एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स होनो हायो बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन नङाबा स्कुलनि सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना होनो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो बेहाय बुंदों इन द एबसेन्स अफ द एबभ सार्टिफिकेट जुदि बिसोर मोननैबो सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना सार्टिफिकेट दिहुननो हागोननो मेडिकेल अफिसारनिफ्राय बेहाय बुंदों दा बेनिफ्राय दङ क्वालिफाइं वर्किं पिरियड्स बेहाय माखासे वर्किं पिरियड्सनि खोथाखौ बुंदों बेहाय सार्टिफिकेट होनांगोन होनदों इन्डिभिजुवेलनि मोनसे कन्ट्रेक्टर एस्टाब्लिशमेन्ट बेहाय जुदि सार्टिफिकेट गैयाबा बेखौ जेबो नङा नोंथांमोना बेखौ एगजामसन दङ नोंथांमोना बेखौ होआबाबो जागोन दा बेनिफ्राय नैबे बुंदों जायफोर नोंथांमोना रेन्ट हाउसआव थायो बिथांमोननि थाखायसो बियो गासिबो जेनेरेल केन्डिडेटफोरनि थाखाय नङा इलेक्ट्रिसिटि बिलखौ नोंथांमोना होनो नांगोन होनना बे बुंदों रेन्ट हाउस थाग्रा जायफोर मालायनि भारायाव थायो बिथांमोना मालिकनि बे कारेन्ट बिलखौ होनो नांगोन होननानै बे बुंदों बिनिफ्राय जायफोर टि गार्डेन एरियायाव थायो बिथांमोननिया टि गार्डेन एरियानि मोनसे नन इमप्लयमेन्ट सार्टिफिकेट बेखौ बिथांमोना होनो नांगोन होनना बे बुंदों जेनेरेल पाब्लिकफ्रा होनो नाङा बेखौ फट'ग्राफ आरो एप्लिकेन्टनि फट'ग्राफ आरो नमिनिनि जायखौ नों गैयाबा सोरबा सासे मानसिया फैसाखौ बख'नाय बेफोरनि खाबुखौ सोरनो होगोन होनदों नोंथांमोना बिनि पासपर्ट साइज फट'ग्राफखौ मोननै होनांगोन ओमफ्राय नोंथांनिखौ मोननै बेहाय गासै 6टा जासिगोन फट'आ नोंथांमोना बेखौ होनो नांगोननो दा बेखिनियानो बेहाय डकुमेन्ट्सनि बेलायाव दानिया फैदों आं नोंथांमोननो एप्लाइनि खोथाखौ खोन्थानि माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि दा बेनिफ्राय एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दै नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय दा बेहाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव फैयोबा बेबायदि फार्स्टआव नुनो मोनगोन गिबियावनो नोंथांमोना अफिसखौ सेलेक्ट खालामनांगौ नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ जेरै जुदि नोंथांमोना बरपेटानिबा नोंथांमोना बरपेटा लेबर अफिसखौ सेलेक्ट खालामनांगोन जुदि नोंथांमोना रुपसि बबेबा बे गासिबो जायगानियानो दंजोबो दै नोंथांमोना बिथिं नायजोबनो हागोन गोबां दङ डिब्रुगड़ दं तिनिसुकिया दं गासिबो जायगायावनो मोनफा मोनफा लेबरनि माबा थाखायो अफिस थाखायो बेहाय नोंथांमोना बेखौ हैनो हागोन आरो माने बेखौ सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोना जेरै तेजपुरबो दङ बाय बिश्वनाथ सारिआलि दङ नोंथांमोना गासिबो नायफैजोबबानो जाबाय मंगलदै दङ धेमाजि दङ गासिबो दंजोबो गासिबो जोंनि बे आसामाव खैथा डिस्ट्रिक्ट दङ बिनि सिङाव खैथा लेबर अफिस दङ बिनि गासिबो लिस्टआ दंजोबो जेरै अफिस अफ द लेबर अफिसार क'क्राझार नोंथांमोना क'क्राझारनिबा सोरबा बेखौ सेलेक्ट खालामनांगोन माजबाटनिबा नैबे अफिस अफ द लेबर इन्सपेक्टर नोंथांमोना माजबाटनिखौ सेलेक्ट खालामनांगोन खैराबारिनिबा खैराबारि नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामदो गसाइगावबा गसाइगावनि बेहाय माने गासिबो दंजोबो आरो गावबागाव गोसोबादि नोंथांमोननि जायगाया बबेनि बेखौ सेलेक्ट खालामफैबानो जाबाय बाक्साबा बाक्सानि बेखौ सेलेक्ट खालाम चिरांबा बेखौ सेलेक्ट खालाम जुदि उदालगुरिबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन आं एग्जाम्पल महरै बेखौ सेलेक्ट खालामना खोन्थाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे मोनसे
नोंनि नामखौ होनांगोन दे नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंनि नामखौ होदो बिनिफ्राय नैबेहाय फादार्स नेम एबा हासबेन्ड नेम नोंनि बिफानि नामखौ होनो हागोन जुदि हौवासा हिन्जावसाबा हाबा जानायबा नोंथाङा नोंनि फिसायनि नामखौ होनो हागोन होनना बे बुंदों डेट अफ बार्थ नोंथांनि जोनोम डेटआ बेसेबां जाखो बेखौ बे होनांगोननो नाथायबा नैबे बुंदों दे दहाय आङो सिगाङाव एलिजिबिलिटि खोन्थानायाव 18 बोसोरनिफ्राय बा 60 बोसोरनि एप्लाइ खालामनो हागोन होननानै खोन्थादोंमोन नाथायबा बे एप्लाइ खालामनाय फर्माव जोंहा 18 बोसोराथ' जाखाथारनांगोन 18 बोसोरनिफ्राय 55 बोसोरनि सिंनिसिमाल' एप्लाइ खालामनो हागोन बेहाय बुंदों दा बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना प्रुफ हिसाबै होनो नांगोन होननानै दहायनो डकुमेन्ट्सखौ खोन्थाखादों स्कुल सार्टिफिकेट दंबाबो जागोन स्कुल सार्टिफिकेट माने नोंथांमोना मेट्रिकनि सार्टिफिकेटखौ होनो हायो ओमफ्राय जुदि गैयाबा नोंथांनियाव बार्थ सार्टिफिकेट दङबाबो होनो हागोन होनना बे बुंदों फाइलनि साइजआ 150 KB जानांगोन JPG, JPEG एबा PNG फाइलाव जानांगोन बेखौ आपल'ड खालामनो थाखाय नोंथांमोना गावबागावनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन फट'नि साइजआ 150 KB जानांगोन खम जानांगोन 150 KBनि दा बिनिफ्राय सिगनेचारबो मोनसे आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना वाइट पेपाराव मोनसे सिगनेचार लिरदो गावनिखौ बिनिफ्राय आपल'ड खालामबानो जाबाय मबाइलजोंनो 150 KBनि खम जानांगोन नोंथांमोननि बे सिगनेचारनि साइजआबो बिनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो नोंथाङा मेल फिमेल गावबागाव बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांजों थानाय मबाइल नाम्बारखौ बेखौ नोंथांमोना बे होबानो जाबाय OTP थांगोन नालाय बे मबाइल नाम्बारखौ होदो दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय केटेगरिखौ सेलेक्ट खालामनांसिगोन नोंथांनि केटेगरिया मा कास्टखौ सेलेक्ट खालामनांसिगोन ST बा ST SC बा SC OBC बा OBC जेनेरेल बा जेनेरेल ST नालाय STखौ सेलेक्ट खालामबाय नोंथांमोननि मेरिटेल स्टेटासआ मा हाबा जाबायबा हाबा जाबाय होदो हाबा जायाखैबा आनमेरिडखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय डेट अफ रिटायारमेन्ट नोंथांमोना जेनेबा माबाफोर खामानि मावदोंबा रिटायारमेन्टआ माला जागोन बेखौ नोंथांमोना होनो हागोन जुदि नोंथांमोना होआबा बेहाय जेबो नङा बेहाय गोजासिन आरो थिग माबा होनाय गैया बे मेन्डेटरि नङा बेखौ नोंथांमोना होआबाबो जेबो नङा दा बिनिफ्राय नैबे बुंदों दे इज योर हासबेन्ड वाइफ इज ए मेम्बार अफ दिस बोर्ड जुदि नोंथांमोननि हौवा एबा फिसाय एबा नोंनि बे हिन्जावा जुदि बे आसामनि बे लेबर डिपार्टमेन्टनि बर्डआव खामानि मावोबा नोंथांमोना येस होनो हागोन जुदि मावाबा नोंथांमोना न' होबानो जाबाय नेचार अफ जब जुदि मावोबासो नोंथांमोना होनांगोन नेचार अफ जबखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन सेलेक्टआव फैनानै नोङो दायो मा मावो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय वेल्डार मावना वाल पेन्टार वाल एक्सकेभेटर मा मावो नोंथांमोना प्लाम्बार पेन्टार हेल्पार आदार्स जुदि बेहाय गैयाबा नोंथांमोना मा खालाम आदार्सआव लिरनानै नोंथांमोना आदार्सखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो बेहाय जुदि नोंनि मा मावो बियो गैयाबा दा बिनिफ्राय नोंथांनि प्रेजेन्ट एड्रेसखौ बेहाय होदो भिलेज टाउन पस्ट अफिस PS बेखौ नोंथांमोना बे लिरना होजोबबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बे सेलेक्ट खालामबानो जाबाय बाक्सा चिरां उदालगुरि क'क्राझार बबेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो दा बिनिफ्राय बे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि ब्लक एबा टाउनखौ सेलेक्ट खालामनांगोन सेलेक्टआव थुनानै गावबागावनि जायगाखौ माबाखौ थुबानो जाबाय आरो नोंथांमोना ब्लकखौ दा बिनिफ्राय GP नेम एबा वार्ड नाम्बारखौ नोंथांमोना बे होनो नांगोन बेहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोननि बबे गोलैयो बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बेहाय बिनिफ्राय नोंथांनि जायगानि पिन क'डखौ बे होबानो जाबाय गावबागावनि जायगानि पिन क'डखौ नोंथांमोना होदो आरो बिनिफ्राय जुदि नोंनि बे दहाय सिगांनि होनाय एड्रेसानो जुदि पार्मानेन्ट एड्रेसजों एखेबा नैबे नोंथांमोना राइटसिनो थिक खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बेहाय गावनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनो नांगौ दे बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन बेंकनि नाम होनो नांगोन आरो बेजों लोगोसेनो बेंकनि IFSC क'ड बेंक ब्रान्सनि नेमखौबो नोंथांमोना होनो नांगोन आरो बेजों लोगोसेनो आरोबाव मोनसेबाव नोंनि बे बेंकनि पासबुकनि फार्स्ट फ्रन्ट पेजआ सिगांनि पेजआ माबा एकाउन्ट नाम्बार नोंनि फट' थानाया बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन 150 KB जानांगोन बे माबाया फट'नि साइजआ एबा डकुमेन्ट्सनि साइजआ जुदि नोंथांनियाव आधार कार्ड दङबा नोंथांमोना येस होबानो जाबाय गैयाबा नोंथांमोना नो होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना भटार आइडिखौ आपल'ड खालामनांगोन दे भटार आइडिखौ नोंथांमोना फट' सेबखांदो बेनिफ्राय 150 KBनि खम खालामबानो जाबाय डकुमेन्ट्सनि साइजखौ आपल'ड खालामनो थाखाय आरो बिनिफ्राय नैबे सोंदों दे डु इउ हेभ ए आयुष्मान भारत कार्ड जुदि नोंथांनियाव आयुष्मान भारत कार्ड दङबा येस होबानो जाबाय गासिबोथ' नोंथांमोना आयुष्मान भारतखौ खालामना लाखाजोब्बाय जानांगौ बे आयुष्मान भारत कार्डखौ खालामजोबखांबायबा नोंथांमोना येस होबानो जाबाय इमप्लयार नेम बे अपसनेल गोजा नोंथांमोना बेखौ होआबाबो जेबो नङा अपसनेलसो नालाय बियो दा बिनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ बिदों दे नोंथाङा मा एक्सपिरियेन्स दङ नोंथांनियाव बेखौ एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बानायबानो जाबाय गावबुराखौ बुंबानो जाबाय गावबुरा नङाबाबो नोंथांमोना मेम्बारफोरजों रायज्लायनानै मेम्बार थायो नालाय बे मेम्बारजों रायज्लायनानै नोंथांमोना बे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ बानायहोबानो जाबाय
दा बिनिफ्राय नमिनिनि डिटेल्स होनांगौ नों गैयाबा बेलेग मानसिया नोंनि खामानिखौ बोरै जेनेबा फैसाफोर मोनोबाबो जेनेबा नों गैयाबा बेलेग मानसिया जाहाथे बख'नो हानाय बायदि खाबु बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय नमिनि न'खरनि नामखौ होदो एड्रेसखौ नोंथांनि डिटेल्सखौ होजोबबानो जाबाय बे नमिनिनि मानसिनि डिटेल्सखौ दा बिनिफ्राय नमिनेसन फर्म कपि मोनसे दङ दे बेखौ नोंथांमोना नैबे प्रिन्ट ब्लेंक नमिनेसन फर्म बेखौ नोंथांमोना गिबियाव डाउनलड खालामनांगोन डाउनलड खालामनानै बेखौ फिलआप खालामनानै फट'खौ सेबखांनानै आपल'ड खालामनांगोन दे नोंथांमोना 150 KBनि खम जानांगोन बे डकुमेन्ट्सनि साइजआ दा बिनिफ्राय आरोबाव मोनसेबाव रेजिस्ट्रेसन कपिखौबो आरो नोंथांमोना गिबियावनो डाउनलड खालामनांगोन दे बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन फिलआप खालामनांगोन लिरनांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना फट' सेबखांनानै 150 KBनि साइजआव आपल'ड खालामनांगोन बेखौ बिनिफ्राय नैबे गिट OTP फैगोन गिट OTP थुनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बे OTPखौ नोंथांमोना नैबे फिलआप खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट एन्ड पेमेन्टआव थुनानै होबानो जाबाय नेक्स्ट एन्ड पेमेन्टआव थाङोबा नोंथांमोना 30 रुपिस फैसा नोंथांमोना होनो नांगोन सिगाङाव 20 थाखाल'सो लायोमोन दा 30 रुपिस नोंथांमोना जायखिजाया 30निफ्राय 50 रुपिसनि गेजेराव पेमेन्टखौ नोंथांमोना खालामनांगोन पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे एप्लिकेसन फर्म मोनगोन बे एप्लिकेसन फर्मखौ लानानै नोंथांमोना दहाय लेबर अफिस सेलेक्ट खालामनाय बे अफिसाव थांनानै नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय ओमफ्राय बिनि साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना चेक स्टेटासआव थांनानै गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामहैनो हागोन एग्जाम्पल महरै आं नोंथांमोना खोन्थानि चेक स्टेटासआव थुबाय आङो चेक स्टेटासआव थुनायनि उनाव नोंथांमोना गावबा गावनि एप्लिकेसन नाम्बार मबाइल नाम्बारखौ होनानै चेक खालामनो हागोन नोंनि बे एप्लिकेसना एप्रुभ जागोन ना जायाखै दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो बे लेबर कार्डखौ एप्लाइ खालामना लागोन होननानै माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोदान आपडेट मोनबाय थानो हायो गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट साख्रिनि आपडेट बेनि थाखाय बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों